खालाया जों दिनै पश्चिम बासायबारि पूर्व सिंगिसरा पूर्व टक्साया हलं मुतायाव जों कয়েকটা কাম नायखा सिनि जे एकटा मडेल विलेज दंमानि पूर्व टक्साया जों आरो अ स्किमाव जों आ जायगायाव जों 32টা डास्टबिन जों बायरोखा 9টা एडब्लिउसिव 9টা सिन्टेक्स बायरोखा 7টা एडब्लिउसिव जों टयलेट रामरोखा एकटा स्कुलाव जों टयलेट रिपेयरिं खायरोखा हिंखे जों हेन्डलुम मेसिन जे रिटार्न मेसिन सामपिलि कायसे एसएसजि दङ पूर्व टक्सायाव जों फनो आबुरोखा हिंखे राजमिस्ट्रि खायना बागै जे मेसिन नांगौ गराट रक बाटालि रक आबुरक जों एसएसजि दङ जों बाखा हलं मुतायाव जों कायसा मार्केट स्टल आबुनि काम चलि दङ आगे आबुनि काम within 1 week बिसोर पाइनाय कायसा पश्चिम बासायाव सोंनाय माने साइड ड्रेननि काम आबो इन प्रोग्रेस चलि दङ हिंखे पश्चिम बासानि जे कमिउनिटि हल जे आबो हामिया दंमोन जे स्टेजटा आबुनि जों प्रपोजाल दहनाय बुनि काम जाते मेंटेनेंस नाबागिनाय आबो बेलाखि हामियां दंखा स्टेज पूर्व सिंगिसराबो जों गते काम नायखा आरो वाटार टैंक दङ मार्केट स्टल दङ दिनै जों आसुनो दिनै जों भिजिट खायमानि कयटा काम जों नेक्स्ट स्टेपाव जों आफाकेटाव भिजिट खायनाय सार नेसिनो मुंखे आं एडिशनल भिडिअ प्लासिको ब्लग